जि लामाया गावजिं बिलनिफ्राय लानानै टाउनसिम थांलाय फैलाय जिहेतु मोनसे गाहाय लामा, बे लामाखौ नोंथांमोना नायोब्ला नुनो मोनगोन, आंनि केमेरा पार्सन बिथांनिफ्राय नोंथांमोना नायोब्ला नुनो मोनगोन जिहेतु नैबे लामाया मोनसे लामा नङा। जि लामाया लामा नङा, लामाया नंगौब्लाबो बेयो मोनसे दुब्लिबारिनि लामा बायदि, जा मोसौ मैसो होलांनायजों एखे समाननि मोनसे लामा, जाय लामायाव नोंथांमोना नायोब्ला नुनो मोनगोन जिहेतु बेयाव माइ गायजानायनिबो खम नङा। बे माइ गायजानायनिबो खम नङा बे लामाया, नोंथांमोना नायोब्ला नुनो मोनगोन जिहेतु गोबां लेथ्रानि गेजेरजों जिहेतु गोबां फरायसाफोरा बे लामानि गेजेरजोंनो जिहेतु थाबायलांनानै उरेलागासिम स्कुलाव बे ओनसोलनि फरायसा फरायसुलि बिथांमोना राङापारानिफ्राय लानानै जिहेतु आरो राङापाराल' नङा, जिहेतु उरेलागा फरायसालिसिमबो थांनो गोनां जायो बे लामानि गेजेरजोंनो। नोंथांमोना नायोब्ला नुनो मोनगोन जे गोबां खस्थ'नि गेजेरजों बिथांमोना जानांगौ फरायसालिसिम थांनो गोनां जायो, बा जिहेतु गोजान लामानिफ्राय बेनिफ्राय सिगांनिफ्राय फैनाय जिहेतु टाउनसिम थांनाय, बे टाउननि लामाया गोबां जेंना जेंगोनानि गेजेरजों दुखु खस्थ'नि गेजेरजों नोंथांमोना नायोब्ला नुगोन, जिहेतु नोंथांमोना सानोब्ला नुगोन जे गोबां खस्थ'नि गेजेरजों नैबे लामानि गेजेरजोंनो बिथांमोना टाउनसिम थांनो गोनां जायो। आरो बेल' नङा, डक्टराव बेमारि रुगि लांनायाबो गोबां खस्थ'नि गेजेरजों बिथांमोना लांनो गोनां जायो होननानै जों मिथिनो मोनदों। आं बे समाव मिथिनानै लानो नाजागोन, आंनि खाथियाव सासे सुबुं दङ, आं बिथांनिफ्राय मिथिनानै लानो नाजागोन। गारसै मा फोरमायगोन? हमनानै ला, जोंनि बे टेङाबिल गामिल' नङा, गोबां गोजान लामा हान्थिजायो। बे लामाया मेन लामा होननानै हमना लाजायो। बाहाय गारि मथर सालायबाय थायो। जोंहा डाक्टार लांनाय, ओजोंहाय बिथोरनि मानसिफोराबो बेजोंनो थाङो, बेजोंनो डक्टरफोरबो थांलाय फैलाय जायो। मेसेङावसो सोलियो, मेसेङाव सोलिनानै दा दैज्लाङावथ' जेबो राहायानो गैया जाहैयो। माखासे बेमारिफ्रा थैनांगौ गोनां माबा रुंसारि जालांनो नागिरो। ओरैबायदि अबस्थाजों माने सोलिना दंथ'यो जोङो। जिहेतु फरायसा फरायसुलिफ्राबो बे लामाजोंनो बे लामाजोंनो थाङो। बेसेबां खस्थ' जायो बिथांमोनाबो ओरै साइकेलजों ओरै नारै नारै थाङो। अबेबा ससेयाव सालायबाय, अबेबा ससेयाव सालायला, मालाबा बिदि समाव नारलाङो। गोनांबो जायो नामा? गोलैनांगौ गोनां जायो। बिदिनो लामा फिस्ला लामायानो जायगा जायगा। दा जिहेतु नोंथाङा सरकारनिसिम मा खावलायगोन? आङो सानदों जे सरकारा अननानै जोंनि बे लामाखौ, जेनेबा फरायसालियानो जा बा डक्टरानो जा, थांलाय फैलाय लामाखौ जायोब्लासो जोंनि गामियाबो मोजां जागोन। जा बिथां अशक सिंहाल सारआ जाहाथे फैनानै नायफैयो बा बानायफैयो, आं बेखौ आसा खालामदों। एसे अखा हाबानो जोबोद खस्थ' जायो स्कुल थांनाया। दा सरकारनिसिम मा खावलायगोन? सरकारनिसिम बेनो, लामाखौ मोजाङै बानायना होयो, स्कुल थांनाया मोजां जायो। सानफ्रामबो बेजों थांबाय थायो नामा? औ, सानफ्रामबो बिदिनो जायो। खस्थ'आनो। साबेसे फरायसाफोरा बेजों थांलाय फैलाय खालामो? जायो 9 जन 10 जनसो जायो फरायसाफ्रा। बेनिफ्राय? औ। नोंसोर गामिनिफ्राय? जों गामिनिफ्राय 7 जायो। दे। गासै बे ओनसोलनिफ्राय 20 जनसो फरायसाफोर स्कुलाव थाङो बे लामाजोंनो। खस्थ'नि गेजेरजों।